चिफ मिनिस्टारा जोबोद मोजाङैनो रोखायै बुंदों जे बेखौ गुसुं मोनसे समनि थाखाय सामयिक भाबे होनना बुंदों असमियाव दा बेखौ मोनसे समनि थाखाय आगोलनि जि जिल्ला बाक्सा जिल्लाजों बेखौ दाजाबफिनदों मार्ज खालामदों बिनि गुबै जाहोनानो जाबाय डिलिमिटेशननि प्रसेसखौ कमप्लिट खालामनो थाखाय दा बेवहाय तामुलपुरल' नङा हजाय बजालि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे गासैबो डिस्ट्रिक्टखौ मार्ज खालामफिननाय जादों दा बेखौ डिलिमिटेशननि प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो बियो फिन जिल्ला हिसाबै बियो थाफिनगोन खामानि मावगोन दा बेखौ नैबे डिलिमिटेशन प्रसेसनि थाखाय बेखौ माखासे प्रसेसखौ कमप्लिट खालामनो थाखाय बेखौ गोनांथि जानायलाय बेखौ मार्ज खालामनाय जादों बेखौ साननांगौ जेबो गैया रायजो राजाफ्रा जे बेयो जिल्लायैनो थागोन बेवहाय जेबो उसुबिदा गैया खालि डिलिमिटेशन प्रसेसआव बे गोदान जिल्ला हिसाबै इलेक्शन कमिशना बेबायदि माखासे जि रुल्सफोर खानानै होदों बेखौ समस्थिफोरखौ थिग मथे दाफामफिननायनि जि हाबाफारि सोलिदों बेवहाय बे गोदान जिल्ला हिसाबै माखासे उसुबिदा फैनायलाय बेखौ बाक्सा जिल्लाजोंनो लाफानानै बेखौ खालामनाय जादों आरो बे नैबे प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो बेखौ फिन जिल्ला हिसाबै बेनि खामानिया सोलिबाय थागोन आरो दा जिखिनि अफिसफोर दङ बायदिसिना दङ बियो बेबायदिनो सोलिबाय थागोन सार समस्ति दाफामनायनि बेलायाव क'क्राझार जिल्लाखौ क'क्राझार समस्तिखौ जेनेरेल जासिगोन होननानै गोबां सावरायनो खोनादों बेखौथ' बुंथ'नो हाया जे आसामाव गासै जिखिनि एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ 126 आरो गासै 14 जि लकसभा दङ बेवहाय एसटि पपुलेसना डिलिमिटेशननि उनाव बोरै जागोन बिनि सायावसो सोनारगोन दा जोङो मिजिं थिदों जों आसा थिदों जे जोंनि बड'लेण्डआव मोननै जि लकसभा समस्ति जानो थांगासिनो दङ बिनि गेजेराव जायखिजाया मोनसेया एसटि जानांगौ आरो बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनबाय थादों आरो नारसिनबाय थागोन आरो जों जेरैखि जाया लुबैगोन जे जोंनि मोननै एमपि सेगमेन्टनि गेजेराव मोननै लकसभा समस्तिनि गेजेराव मोनसेया जेरैखि जाया एसटि थानांगौ बेखौ जों बयबो लुबैगोन।